खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया आसामनि गिबि मन्त्रि मानगेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मेघालयनि चिफ मिनिस्टार खौरां के सांमा सानैजों सिमानि दावरावखौ फोजोबलायनो थाखाय गुवाहाटीनि मोनसे मिटिंआव सावरायलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोनहा फैगौ जुन दाननि जोबनाय सप्तायाव द'था दावराव जाबाय थाग्रा ओनसोलाव नायगिदिंहैगोन आरो जेंनाखौ फोजोबनो नाजागोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं सासे बलिउडनि एक्टर थैदों। खौरां मोननाय बादिब्ला बलिउडनि एक्टर नीतीश पांडेया आरोबाव बे बुहुमाव गैबावलिया। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा थांनाय मंगलबारखालि रुंसारि जादों। बिथाङा गोबाव समनिफ्राय बिखानि बेरामाव गोग्लैनानै दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थैनाय समाव बिथांनि बैसोआ 50 बोसोर जाबायमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा 1990 मायथाइयाव थियेटाराव आगान होजेनदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा गोबां सिरियेलावबो फाव खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि फाव खालामनाय मुंदांखा सिरियेल सावथुनफ्रा जाबाय मांजलियान, आफानी आफानी, आस्थिबा, एके प्रेम कहानी, साहा, दुर्गेश नंदिनी आरो गोबां। बिथाङा फाव खालामनाय मुंदांखा सावथुनफोरा जाबाय ओम शान्ति, बादाइदु बायदि बायदि होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं सौरभ गांगुलीखौ त्रिपुरानि ब्रेन्ड एम्बासाडर हिसाबै थिसनबाय। खौरां मोननाय बादिब्ला आगुनि भारतनि क्रिकेट केप्टेन आरो आगुनि BCCIनि चिफ सौरभ गांगुली बिथांखौ त्रिपुरानि ब्रेन्ड एम्बासाडर हिसाबै थिसनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांखौ हादरसानि ब्रेन्ड एम्बासाडर हिसाबै थिसननायनि उनाव त्रिपुरानि गिबि मन्त्रि मानगेर डक्टर मानिक साहाया फोरमायनाय बादिब्ला बि मानगेर सौरभ गांगुली बिथाङा त्रिपुरानि टुरिज्म बिफानखौ जौगाहोगोन होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं मैया क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामनि बटगाव बिसटिसि मावखुलि लुनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। खौरां मोननाय बादिब्ला बे अन्थाइ खाम्फाखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मानगेर अरुकुमार देआ गायसनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं दिनै आसाम सरकारनि गोबां बायदि बायदि बिफाननि साख्रियाव थिसनजानाय बिजाथिफोरनो गुवाहाटीनि खानाफारियाव थिसनथाइ लाइजाम राननानै होगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि बे साख्रिनि थिसनथाइ लाइजाम राननानै होनाय हाबाफारियाव मिरुनि नखर मन्त्रि मानगेर अमित शाह बिथाङाबो बाहागो लागोन होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि जै।